सोर जाखो बिसोरलाय? बबे जायगानि जाखो? दाख्लैनिफ्रायनो बहायनो दङ? माबायदि आलाय सिलाय बे जिरायसालियाव उन्दुबाय थाखो सानैजों? र' सोंहैनायनां। आदै, मादै, आदै, मादै, सोर फैदों? जोंखौ लांफैफिनबाय। नोंसोर सोर जाखो आरो बे जायगायाव बोरै सफैखो? बबेनि नोंसोरो? जों जाला खाथिनिसो फिसा। जोंखौ बिहामजोआनो फिसाला होखारहरबाय। मानो मा जायामोन आदै मादै? मा जायामोन? दाखालि फुंनि खोथा, जोंखौ बुलाय सोलाय खालामनानै दागाब होखारहरबाय जोंखौ। ओइ भाई, ठीक से करो हाँ। मैं बुरा हलो, ठीक से करो हाँ। बिफा, आं दिनै देहाखौ बोरैबा मोनथारबायहाय। लोमजानो ओंखारबाय आङो। जेबो नङालै, दा ओंखाम मोनजाबानो राखांगोन। दाखालिबा ओंखाम मोनजानानै राखांदों नों? दासो नोंस्रा सेंग्रा सिख्लाफोर बायदि रायलायनो सम मोनदों? खामानिया जोब्बाय। खामानिया जोब्बाय। माबा आइ, नोंखुनजोआ लोमजानाय मोनदोंनो। माबा आइ, आं दिनै देहाखौनो बोरैबा मोनथारदों। नङाबालाय आं मावखायोमोन। मा? लोमजादों? र'। बेखौसो सुनांगौ, बेखौ? आं सुनांगौ नामा, हा? आं सुनांगौ? हाबाब आइ, न'नि खामानि आरो नोंनि दख'ना सुनाय मानि गासिबो आंसो मावखाजोबो माथो। मावाबा मोनजायो। माबार गोख्रै सुहैथां, नङाबा नोंखौ लावथिंसो होगोन आं। नै, बेजोंसो होगोन आं, बेजोंसो। नै, सोरखौ बुंनो नागिरदों नोंलाय? नोङो? बिदि नङा बिहामजो, बिदि नङा। सोरखौ बुंनो नागिरदों नोंलाय? आइदै! सोमला! नोमफाया आंखौ बुबाय! आइदै! सोमला! नोमफाया आंखौ बुबाय! मा जालाबायदों नोंसोर बेहायलाय? गोदाव सोरावनो मा जादों? हा?
नोमफाय आंखौ बुदों हो नोङो बिहामजो आखाइ खोख्लैदों हो हो आइदै लाजिनो रोङा नों बिहामजो बुग्रा दिनैसिम आंनो आखाइ होफेराखै आरो नोङो बिहामजोखौ बुदों गोजोन गैला दिनै जोंनि रायजो जानाया माझे खाफाल है गोसाई माझे माया है ईश्वर माझे खाफाल है गोसाई माझे माया है ईश्वर गोजोन गैला सुख गैला जोंनि संसारा गोजोन गैला सुख गैला जोंनि नखरा नोंसोरखौ फिनानै आंहा खहासो जाबाय बुजिबायना खोनाबाय हो ओंखारलां गोख्रै ओंखारलां जों दा बाहाय थाहैनांगौ आफा नायल' जाल' नोंखौल' जों सासेल' खांदोंमोन जों दा सोरनाव थाहैनांगौ आफा जोंखौ मानो होखारखो नोंलाय थाबैनो ओंखारलां थाबैनो ओंखारलां ओंखारलां फुरगेव बिसोर सानैखौ आंनि नोजोरनिफ्राय गोख्रै आनजायहो गोख्रै न' नोंसिनि सम्पथिया लांफादो आरो दिनैनिफ्राय दान जाखासिबो गोजोन गैला दिनै जोंनि रायजो जानाया सोमला जोंखौ मानो बिदि होखारखो नों सावा माझे खाफाल है गोसाई माझे माया है ईश्वर माझे खाफाल है गोसाई माझे दागाबसै दे दागाबसै नोंसोरखौ आं न'आव दोनलांफिनगोन फै थांनोसैथ' फै थ' दे गाखोदो दे माथो फैफिनबायसो लाजिनो रोंला बिसोरो आंलाय गुवाहाटि दिल्लीयावसो सहैबाय सानदोंमोन माथो फैफिनबायसो बिसोरो ए बिनानाव खोथाखौ मोजाङै बुं सालायखौ फिदिंनो रोंगौ होननानै फिदिंबानो जाया सोमला नै सोरखौबा लांफाबायसो मा सोर फैदों ओइ सोरलै नों आं सोर बेखौ मिथिनो दरखार गैया बिमा बिफाखौ मोजाङै फुजिनोबा फुजियाब्ला नोंसोरखौ पुलिस थानानि आलासि खालामहैगोन आङो औलै आदै औ हरखानांसिगोन बिसोरखौ सौथुमाय दावरावखा खोनासंबाथाय बिसिनि दावरावखौ मिथिं दावथिङाव गामियाव दावराव आरो बिसिनि दावराव सिखोन नांलायनायाव खोनासंबाबाय आदै हरखाथारासिगौ बिसोरखौ पुलिस थानायावनो आयौ पुलिस थानायावसो हरमारसिगोन नामाथाय जिरायनोसो थिनथां बिसोरखौ फैदो आदा फै
जिरायफैदो नैबाव आं बाव जिरायनो फैयाखै नोंसोरखौसो बुजायनो फैदों आं आदै मादै बेयाव जिरायनोसै नै खोनासं बिमा आरो बिफाया इसोरनि महरलै जों बयबो बिसोरखौ सिबिनो रोंनांगोन इसोरनि अननायावसो जों दावगालांनो हायो बिनिखायनो अन्थाइ बिखा दाजा बुजिबाय बुजिबाय आदा बुजिबाय नाङा नाङा आंखौ खुलुमनो नाङा बिमा बिफाखौ खुलुमहै जोंखौ निमाहा नाङा, होदो फिसा, आयै आदा नाङा। आफा दे जाबाय फिसाफोर दे जोंनिसो माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा फिसाफोर नोंनि गोरोन्थि जायाखै आफा आरो आयै गोरोन्थिया आंनिसो जादों आफा जोंखौ निमाहा होदो जों निमाहा होबाय फिसाफोर फैदो आफा आयै न'आव थांसै थादो आदै आं खुलुमबाय थांनोसै गोजोननाय थाबाय गावनि आंगो फिसाफोरा जेसेबांखि गिदिर दायखौनो मावा मानो फिसाफोरखौ अरायबो निमाहा होखायो नाथाय बेखौ मिथिखानानैबो जुदि बिसोरनि गोसोखौ सोगाबबाय थायोब्ला आनान गसायाबो निमाहा होनाय नङा